खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो थ' बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बर' सावथुन मुलुगनि थाखाय गोजोनथाव खौरां सिंखाय सावथुना मोननै एवार्डफोरखौ मोननो हादों साबसिन फिल्म हिसाबै मोननो हादों फिल्म एवार्ड दादा साहेब फाल्के फिल्म एवार्ड 2025-26 आरो सैथो आरो खाना फोथायनायनि सायाव साबसिन फिचार फिल्म हिसाबै एवार्डखौ मोननो हादों मख'नो गोनांदि थांनाय 30 एप्रिल 2026 मुम्बाइ वर्ल्डनि नेहरू स्टेडियामाव खुंफुंजानाय फिल्मफेयार इन्डिया फिल्म फेस्टिभेल 2026 मोननो हादों बे मोननै एवार्डखौ जौ लोंग्रा सुबुंनि न'खराव जों बांसिनखौनो न'खराव सुख गैयै बिसि फिसायनि गेजेराव नांज्लायनाय आरो जौनि थाखाय न'खरा सिलिंखार जालांनायखौ नुनो मोनबाय थायो बेबादिनो जौनि थाखायनो चिरांनि बिजनीयाव सोमजिदों दुखुनांथाव जाथाय जेराव चिरांनि बिजनीनि थुरिबारि गामियाव जौ फेनाय फिसायनि आखायाव बोलि जानांदों बिसिया मख'नो गोनांदि थुरिबारि गामिनि जखर बसुमतारी मुंनि सासे सुबुङा फिसौजोनि थाखाय मुं दोननायनि हाबाफारि बानजायदोंमोन नाथाय हरनि समाव जौ फेनानै बिसि फिसाय सानैनि गेजेराव रागा जोंलायनाय बोराबलायनाय नांज्लाय खुंज्लाय जादोंमोन आरो बे रागा जोंनायानो बुथारलायनाय जाथायसिम सौहैदों जौ फेनानै हरनि 12 रिंगासो समाव जखर बसुमतारीया गावनि बिसि सबिता बसुमतारीखौ गोबौ सिखाजों दानो जेराव गोबौ सिखाजों दानजानानै बिसिया जायगायावनो जिउ खहा जायो बे जाथायनि दायनिगिरि जखर बसुमतारीखौ दायो पुलिसआ एरेस्ट खालामबाय गुबुन गुबुन ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सानै सुबुंनि जिउ खहा जादों गवालपारायाव राक्सिनि 3थि खोन्दोनि गामियाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोआ जिउ गोमादों आरो बे गाग्लोबनायाव जिउ खहा जानाय आइजोखौ सरस्वती सिल होननानै सिनायथिनो हादों बेनि अनगायैबो न'नि वाल सिफायनानै न'आव हाबफैनानै गाग्लोबनायनि जाहोनाव सासे सुबुङाबो गोब्राब जोखोम जादों बेराफारसेथिं नगावनि गसुआ रजागावआव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव फिन आरोबाव सासे सुबुङाबो जिउ गोमादों मोनाबिलिनि समाव न'नि साखाथियावनो हाग्रानि मैदेरजों मोगा मोगि जानायनि जाहोनाव सासे सन्जय दास मुंनि सुबुङा जिउ खहा जायो गसाइगावआव फिन हाथियारजों लोगोसे सानै सुबुंखौ एरेस्ट खालामदों गसाइगावनि सुथुरि खाटाव गंसे फिसा थालिर बागानाव थानाय गंसे न'निफ्राय आखाइजों बानायनाय हाथियारजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हादों पुलिस आरो एसएसपिनि हानजाया बेनि बागै खौरां मोनहोनाय लोगो लोगो जायगायाव सहैनानै बानायनाय हाथियारजों सानै बर' सुबुं निपु नार्जारी आरो बेन्दा नार्जारीखौ एरेस्ट खालामदों मिथिहोनाय बादिब्ला बे सानै हमजानाय सुबुङा राजा मुंनि सासे सुबुंनि थालिर बागानाव चौकिदार हिसाबै खामानि मावोमोन हमनो मोननाय हाथियारखौ गावसोरनि नङा होननानै फोरमायदों नाथाय अब्लाबो बे सानै सुबुं निपु नार्जारी आरो बेन्दा नार्जारीखौ पुलिसआ जाथायनि सायाव मोजाङै मिथिनो थाखाय गावसोरनि आवथायाव लानानै थाङा सामगुरि पुलिसनि आयेन बेरेखा जुवा खेला गेलेनायनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनाय गासै 4 जुवारिफोर फारियै आब्दुल फालार आहिदुल सामसुल हक आरो गुबुन सासेखौ साइदुल मुंनि 4 जुवारिफोरखौ हमनो हादों बिसोर 4खौ हमनो हादोंब्लाबो नाथाय माखासेया खोमसिनि खाबुखौ लानानै खारखोमालांनो हायो बिसोरखौ हमनायजों लोगोसे बिसोरनिफ्राय जुवा खेलायाव बाहायनाय बायदिसिना मुवा बेसादफोरखौ बोखांनो हादों पुलिसआ नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन गोजोन्थों